आंनि हाथायखौ सोर बुंदों गोसोम जिनिर गोनां आंखौ दाख्लै जावरदों बालाजों हु हाथाया हांगारजों हु होनलायदो बाप्पावै नै लुगैदोंना लुगैयाखै नै बा जि गोथावखा नै हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर दायो आङो सानसेयारि ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर लोगोफोर नै आं सबाय संनो नागिरदों आरोना दिनै सबाय बासिदों आङो सबाया बिराद नै माबा माबि खाथि खुथा दंसोगारो नै एकदम लेथ्राथार आं दायो सबायखौ बासिना लाग्रोनोसै बाबाया सकाव थांदो मा लाबोयो मिथिला आरोना बेदरसो लाबोयो ना नासो लाबोयो ओमफ्राय आं दा बासिना दोनखानोसै ओमफ्राय रुहोलांबाय थानोसै आरोना आङो एकदम ओमफ्राय दायो बेदर लाबबाथाय बेदरखौ एवफ्रामना होनोसै ना लाबबाबो नाखौ एवफ्रामना होनोसै दायो आङो बासिगासिनो आरोना नै सबाया हानि सबाय गोसोम बन्दादा नै खाथि खुथा लेथ्रा गोजा नै लोगोफोर बन लायनि आङो लोगोफोर नै जिबो सुना होदोंमोन आं दिनै सान्दुं दुंनायखाय बिराद गोलोमनानै उन्दुबाय थानाय जादोंमोन ना लेथ्राथार जादोंमोन आरोना ओमफ्राय दायो आङो ओंखाम संनो थाखाय बन लांनो फैदो आरोना नै बिराद सान्दुंआबो बिराद गोसाथार नै बिराद सान्दुं आरोना लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय था आं बन लांनो फैदो दायो लोगोफोर उपाय गैया गेसावसो संबाय थायो नालाय बनानो गैया नै दिनै सबाय नालाय आं बनाव संनो जादोंमोन बनानो गैया नै जोंहा बांसिन गेसाव सङो नालाय बनखौनो माने फानजोबना लाबाय नालाय बनानो गैया ओमफ्राय दिनै सबाय ओंख्रिखाय आङो अराव संबा गोथावसिन जायो होनना अराव संनो नागिरदों आरोना ओमफ्राय बनानो नै इखिनिल'थार इखिनिजों मोनगोन ना मोना मिथिया आरोना मोना जानोसै ना मोनगोन ओंख्रियानो सबायल'सो नालाय ओंखामखौ गेसावसो संगोन आं लोगोफोर बनानो गैया बिखारिबानो बिखारि ओरै बन माने गैया जालायो आरो सोरबाना नै सान्दुंआबो बिराद गोसा बनाबो नै बारा रानाखैदां मालाय गिसि गिसि लोगोफोर दायो आङो सबायखौ बासिखांबायमोन जि साफा बासिबाय आं ओरैबायदि लेथ्रा बुस्थु ओंखारजोबदों नै एकदम गादा गुदानो खाथि खुथाय इसोरासो मिथिगौ ओरैनो लाबग्रो मोग्रो हरावथ' जानो हाया लोगोफोर सबायखौ नै एकदम नै माबा माबि दंसोगारो नै नै सबायनि माबा माखाया जाबोर माखाया नै लोगोफोर नै सबाय जाबोरा नै बेसेबा बुरजा ओंखारखादों नै जि दामायसेखा नै ओरैबायदि लेथ्रा बुस्थु दोङो नै सोमफ्रुलायबाय नै जेने थेने अर जोंबाय जोंथाराखैमोन अराव सुथाराखैमोन ना दिनैसो सुलायबाय नै बिराद गोलोमफ्रुदोलायबाय नै बेसेबा गोलोमजोब्बाय नै जेन थेन मेन थेन जोंबाय र' अरा दायो सबायखौ जानना होनोसै आरोना आङो लोगोफोर सबाय जानना होनोसै दानिया अरा जेन थेन जोंबाय मटरनि दैयानो थाब गवा जोंहानिया मटरानो मायबा जाबाय नै सबाय सुनो नागिरदोंमोन आङो मटरानो दाबो दै गवाखै नै दाबो गवाखै नै लोगोफोर गरमजोंनो बिराद माने खानाय सानाय टाउलिलि हलायना थादों आं नै गरमजोंनो माने थानो हायाखैना बिराद सान्दुं जालायबाय दिनैबो नै जोंख्लाबलायनाय आयौ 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 जोंख्लाबलायनाय सान्दुं नै दिनैबो बेसेबा सान्दुंआनो सान्दुं माने अखा होननायानो गैया आरोना लोगोफोर जोंनिखि माइनि हायानो गावस्राजोब्बाय लोगोफोर आं मोनसे खोथा खिन्थानो बावगारदों आरोना लोगोफोर आङो थारमाने आंनि इउटुब चेनेलनि नामखौ सोलायबाय आरोना मा होनो आंनि अरिजिनेल नामखौनो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि आगोलाव उन्दै हाथरखिमोन नालाय आं उन्दै हाथरखिखौ सोलायबाय आरोना लोगोफोर दायो आंनि अरिजिनेल नामखौ होबाय आरोना आंनि फेसबुकआव जि नाम आं बेखौनो लाबाय आरोना गरमजों थाखोमादों आं लोगोफोर नै एकदम माने इजासो बार नाङो आरोना एसे एसे ओमफ्राय आं इखि फैबाय आरोना बार नाङो नालाय इखिसो आरो बेरा सेरा हेथेजोबनाय दोङो थेवब्लाबो बारा एसे फैयो आरोना आं इखिनिखायनो फैदो नै अरानो जोङाबो जोङा लोगोफोर जेने थेने फोजोंनानै दायो आङो ओंख्रिखौ जानना होबाय आरोना नै जानना होबाय नै सबायखौ जानना होबाय आङो अरखौ जोङाबो जोङा अर जरायो गोबावथार जाबायना जोंहा थारमाने बेफोरखौ इसिंखौ फाहामनो नागिरदों आरोना बेनि थाखायनो आं इसिङाव ओंखाम संथाराखैमोन ओमफ्राय दिनैसो गोबावजों दिनैसो सबाय जासै नालाय सबायखौ अराव संबासो गोथाव जायो नालाय दिनै अरदाबाव संबाय आरोना आङो लोगोफोर संनाय खावनायजोंनो दिन थांलायसिगोन आरोना लोगोफोर आङो संगासिनो दायो बिथिं फैयागौ मानि आंहा बारानो नाङाहाय गरमथार नालाय बिथिंजायसो फैना थाफैबाय थायो आङो लोगोफोर बिथिंजाय बांसिन बार नाङो नालाय ओमफ्राय बैथिं बानलु दङमोनलै बानलुआ दंना गैया मिथिया दायो बानलुआनो जोंहा माने गोरान गोजासिन आरो गोथाङानो गैया ओमफ्राय बानलु गोथां दंना गैया नायनोसै आं बिफाङाव बानलु गोथाङानो गैया दांलै फिथाइयानो गैला नै बिफाङानो थायनोनो रोंला नै बिफाङा बोरायबाय नालाय नै फिसा थुख्लुख्लु थारैखो दानो अरस'नासो जानाय गैया फिथाइयानो गैला आरोना बिदि जाबाय खेबजांमोन आरोना लोगोफोर नै खेबजाङानो थाइसेबो गैला खेबजाङाबो नै जायसै फिसा फिसा दङ बेखौ खालां गोरलैसो रायाखै जोंहाना नै न'आनो दाबो ओंखारला नैबेयाव बाबा थायो आरोना नै बाबाखौ दोनदो इयाव नै बाबाया थादो आरोना इयाव लोगोफोर नै फेन लगायनानै थाबाय आरोना फेन नै बै मोनसेयावसो थादोंमोन बाबाया ओमफ्राय दा इयाव दोनबाय आरोना बाबाखौ ओमफ्राय न'आनो ओंखारला नै दाबो प्लास्टारानो जाजोबावाखैसै नै सायाव मोननै मोनथामसो दंबावो आरो सिङाव दंबावो
सिथासेल' जाबाय प्लास्टारानो लोगोफोर आं ओंख्रियाव दायो गासैखौबो होजोब्बाय आरोना संख्रिल'सो होनो दंसै आङो खारैखौबो होना लाखाबाय बेनिफ्राय बानलु माबा माबि देनाय मस्ला मस्लि देनायफोरखौ होजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नै एफा अर खाथियावथ' एसे गरमाव जबाय थानो हायाना लोगोफोर बिनि थाखायनो आङो नै बेखौ नुदोंना लोगोफोर नै बेयो जाबाय प्लेट आरोना प्लेटखौथ' मिथिखागौ बयबो बेयो प्लेट ओमफ्राय दा आङो जबाय थानो बानानै बे प्लेटखौ आङो ओंख्रियाव गारसोमना गालांसै आरोना फेनखौ हायखांजोबना आं गासैखौबो होखाजोब्बाय ओमफ्राय दायो नै बे प्लेटखौ आङो इयाव गारना गालांसै आरोना माने जबाय थानो हाया नालाय गोदौफाव जानो गिनांगो बिनिखायनो आङो दा बिखौ प्लेटखौ बेयाव होना गालांबाय आरोना होमबाना मालाय हारसिंनो इयो मावबाय थाब्लानो मालाय हारसिङै गलिगोनबो इनिफ्राय गोदौफावनायाबो खम जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ होना दोनबाय आरोना दा ओंख्रि संनायफोराव बेफोरबायदि प्लेट होना होबाथाय माने नेबाय थालायनाङा आरोना एसे गरमावलाय मानोथो अर खाथियाव जनानै बे गोदौनायखौ हायना होबाय थानो नङा होमबा एरना होबाय थानो बिनि थाखायनो आं जबाय थानो बाबाय गरमथार नालाय बेनिखायनो प्लेटखौनो होना दोनबाय आरोना बिथिंजाय गेसाव आङो ओंखाम जानना होनसै आरोना नै ओंखाम खान्थायावनो संसिगोन आङो कुकाराव संबाय थालायलायला आरोना लोगोफोर आं खान्थायावनो ओंखामखौ जानना होनोसै गेसाव थाब मोननाय बायदि आरोना ओमफ्राय बाबाया मोनफैनानै बेदर लाबोनाय लोगो लोगोनो संना जानो हानाय बायदि आरोना लोगोफोर सब फोमोनजोबखाना दोननोसै आं अरदाबाव संथारैखाय संनाया दिनै धुङा ओंखारबोलायदों नै इखिजा लोगोफोर नै धुङा ओंखारबोदों इथिंजा नै बिथिंजा नै धुङा ओंखारबोबाय इखिजा लोगोफोर जोंहा बाबाया बेदर होफैबाय आरोना नै बेदरा नै बिखा लाबोदों आं बिखा बिराद मोजां मोनो नालाय बिखा लाना फैदो नै बयलारसो आरोना बेदरानो बयलार बिखा बयलार बेदर नै दायो सबाइ ओंख्रियाथ' मोनखासिगोन नालाय ओमफ्राय इखौ एवनोसै आरोना सबाइ ओंख्रिया मोनबायानो नै गोदौनानै सागं साना होबाय आं नै मोनजोब्बाय नै बयलार बिखा आरो बयलार मोदोम गेहेन लोगोफोर आंहा बयलार बेदर संनोसै आलुबो गैया जेबो गैया पियासजोंनो ग्रेभि बानायना जानोसै ओंख्रि संखाबाय नालाय आलुआनो गैया आलु थानायबालाय आरामसे भाजा बानायना जानो हागौमोन गोरान एवनानै नै बेदराबो आयौ हाबाब बेदरानो नै रुवासैहाय आं रुवालासिनो संना जानोसै दिनै माबायदि जायो ओरैनोबा रुयोमोन आरोना लोगोफोर दिनै रुवासै आरो माबा नै बेरदेरलाबायो बिराद थार रुवाबाथाय बिदिनो बेरदेरलाबायो नै लोगोफोर गोथाव बयलार बेदर संदों आंहा ग्रेभि बानायना जानोसै आरामनो जि गोथाव जाखागोन ना हालदै होयैखायसो दा बोरैबा लेथ्रा फुरगेवगेव नुदो दा जि गोथाव एवखागोन आं देन्जार लुगैलायनाय जागोन ओमफ्राय आं नोंसोरनि सिगाङाव लोगोफोर नै बेदरखौबो बेसेबा गोदोरैनो दोनखादों नै फिसा बानायबावलायाखै बिखाया नै आंनि थाखाय बिखा नै हालदै होथ'वाखै र' ओंखायनो लेथ्रा नुदोंना नोंसोरो फुरगेवगेव हालदै होबा दा जि गोथाव जागोन नाय दा एसे ओरैनो फिदिंग्रोना लानि आं थावआव बेदर संगासिनो लोगोफोर नै गोलोमजोब्बाय बेदर सङै गोलोमजोब्बाय नै जि गोथाव जानोसै नै एवगासिनो नै बानायगासिनो आङो एवफ्रामग्रोगासिनो आरोना नै जि बेदरखायो फाग्लासो मार बेदरखायो दिलै नै दि बिगुरखौ आं जि गोथाव मोनो लोगोफोर नोंसोर जायोना जाया इदि बिगुरखौ आं मार गोथाव मोनखायो इदि बिगुरखौ वाव लोगोफोर नै यामि टेस्टि बयलार बेदर नै आंनि भागोआ नै जि गोथाव संखाबाय वाव इमान टेस्टि जाखासिगोन नै एम्बु बेदर थां नुलायलांबाय आं जि गोथाव जाखासिगोन आयौ ओरैबायदि ओंखाम जाखागोन आं ओंखाम उखैयाखैबाबो बेदरखौ गोथाव नुनानै ओंखाम उखैलायलांबाय आंखौ नै लोगोफोर जि गोथाव जाखाबाय नै बाप्पावै वाव यामि नै लोगोफोर बयलार बेदर फ्राय एवै नै अबस्था गोलोमजोब्बाय आरोना नै ओरैबायदि गोलोमखाबाय आरोना नै मायबा माने खाफालनि माबा माखाया ओंखारजोब्बाय मेजेमानो आंना ओरैबायदि गोलोमखाबाय नै लोगोफोर बयलार ओंख्रि पियासजों ग्रेभि आं साखिना नायनोसै संख्रि नांदोंना नाङाखै गुदुं वाव बहुत टेस्टी ओमफ्राय जि गोथाव जाखाबाय संख्रिबो नांखाबाय आं रोंखागोन जखानि बानायनो ग्रेभि जाबाय नै लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाखाबाय आयौ बेसेबा गोथाव जाखादों हमनो हायि गोथाव आयौ नै ग्रेभियाबो बेसेबा मोजां ओंखामजों लगायना जानो हामसिगोन मार गोथाव जाबाय लोगोफोर खांनोसै आंहा मोनबाय आंहा गोथाव यामि जालायनोसै नै
बयलार बिखा दङ नै आंहासो बयलार बिखादो जानोसै इनिफ्राय नै सबाय ओंख्रि सबाय गोसोम नै जि यामि जाथारनोसै जि गोथाव जाखादों आं संनाया आं जि गोथाव संनो रोंखागोन लोगोफोर नै आं दायो इयाव लाना जानोसै सबायाबो जि गोथाव जाखादों नै जि आराम संनो रोंखागोन आं आयौ नै खुरै सुरै लालाय लांला आङो थोरसियावनो लाखाजोबनोसै ओरैबायदि ओंखाम खादों जि जाखानोसै गोथाव जाखादों खुदै गजोबलायबाय ना खुगायावनो सोनो मोनाखै जि लुगैखाबाय यामि जाखादों नालाय नै जानोसै लोगोफोर नै इसोर ओरैबायदि गोथाव जाखादोंना लोगोफोर होननो नाङा जि गोथाव जादों जानो नामा नै आं फमफ्रोमावबो खब'फ्रोमाव फानलु गरना जानो मोनाबा मोजां मोना लोगोफोर बेदर बे ओंखामखौ खाबायमोन आयौ देनजार ओंखामखौ खाबायमोन लोगोफोर ओरैबायदि जाखाबायबो आङो सबायजों सबाय गोजा ओमफ्राय बयलार एवनाय यामि सिगांदां बिखा लोगोफोर नोंसोर बारा जाना खोनजोबबाय थाबा लुगैजोबगोनसो दा आं जाग्रोनोसै दे दसे खमाय थाथ'दो आं जाग्रोनोसै नै बेदरा बिदि जाना खोनजोबबाय थाबासो लुगैगोन ना लुगैनाङा दे दसे थाथ' दे लोगोफोर आं दा जाग्रोनोसै दे आरामसेनो टेस्टि जानोसै आं हाब लोगोफोर ओंखाम जाखांबाय थेब्रेनो दाना आं गय खावलायनोसै गय जालायनोसै आंहा नै लोगोफोर ओंखाम जाखांनायनि गय जानोसै आंहा खिखि मोनामलायनायसोमोन ओमफ्राय बयामनिफ्राय बख'ना लाबोदो आरोना आं बेखौ नै लोगोफोर बेसेबा सानबिफोरखौ गारबाय आं नै जि मादाया जि आरामखा नै लोगोफोर नै बेसेबा साफा मादा आं दा बेखौ खावनोसै आरोना लोगोफोर जानोसै गोथावनो मोदोमफ्रुलायनाय आं जि गय जानो हायो ओंखाम जाखांना गय जायाबानो थानो हाया आङो लोगोफोर गोथाव जागोन नै गोदैथार लोगोफोर सोरबा जानोबा नै मादा बर्राथार जोंहाना गया नै गया नै लोगोफोर नै गया नै जि साफाखा लोगोफोर आयौ जि गोदै जाखागोन आरोना बेसेबा मादा बर्राखा होननानै जि साफा नै गया नै लोगोफोर गय जानोसै आंहा गय नै जानोसै नै फाथैया एसे गिदिर जादों आरोना एसे खावसे दोनसै आं बेखौबो जि बुरजा लाखायो माने आङो गय जायाबा जाथारा आंनिया आं ओंखाम जाखांबा गया नांखाथारगौ आरोना लोगोफोर नै आं दा जाबायानो नै सान्दुङा बिराद गोसानि गाबो खायाखै सान्दुङानो गय जानानै रायज्लायनो लोंलायलांला आङो मानसिफोरा आंनि गय जानायखौ बिराद लुगैयो लोगोफोर मानो होनबा आंनिया बेसेबा गोजा जायो आं सुनि माखा बुरजा जाखायोना मोदोमफ्रुलायनो आंनिया जानाया गोमो गोजा जाजोबथारो नालाय आंनिया हाजार गय जाबाबो हाथाया गोसोम नङालै लोगोफोर गोदोरसो जानो हागोन नै आंनि हाथाया जिनिर गैयाथ' नै फेरखं फुरखं जानो हागौ जिनिर होननायानो गैया आंनि हाथायाव मिथिबाय लोगोफोर गय जायो बिरादनो ओंखाम जाखांनानै गय जाबाय थोरसि खुरै सुबाय ओरैबायदि गरम मोनबाय दायो आङो फेनाव बिदिनो सुकुन लागासिनो आरोना लोगोफोर नै नोंथांमोन नायलांबाय थां दिनै मा मावो लोगोफोरनो दसे उन्दुनो थानोसै आङो दसे मबाइल नायनांसिगोन ना नङाबा जानाय नङा नै आंनि हाथायखौ सोर बुंदों गोसोम जिनिर गोनां
आंखौ दाखो जावरदों बालाजों हु हाथाया हांगारजों हु होनलायदो बाप्पावै माबे एंगलजों नायनानै आंनि हाथायखौ माराम जानाय नुखो बियो साल्ला नै आंनि हाथायखौ नाय नै बेसे गुफुरनो आयै आयै दाउदै बायसा बेखौनो सोरबा हाथाय माराम हांगारजों हु होनलायो आरो फाग्ला बिदिनो जायो इमान साफा हाथायखौनो गय जानानै तात आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो लोगोफोर आरो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै बाय बाय थेंक